आगे सियादा नor सियादा पहले की लगे ऐसे कसना इनवाइट की लगे इनवाइट वैसे तो आप लोग करेंगे की लगे इनवाइट वैसे अपना जाले की लगे ऐसे आपने ऐसा संगतिनि पशु दफ्तर सिनि ओ सुतमरा बिसिंनि तालार मानि कारण खाकाइसा न दिनि वो जों आं सागबो पंचायत बिसिङाव हाबै ताबो सामखाय दङ आरो बिसिङाव जों पंचायतनि ताबो सामखाय दंनाय बरक सेलांजामा हायङै फरसापानाव बरक सायावैनो बरक साक साकनो दायित्व नावै बरक खगैनो दिनिबो सिनिओ पंचायतनि आन्दाराव सिनि पशु दफ्तरनि अफिस थेके बरक बरक तग रक ताखुमरक बागलायनो फैमानि सिनि बीजेपी संगठन खायनायनि बरक गाबोननि बागै सोंथिनि सिनि बरकनो आसमसा तामनि बागै बरक आसक अरबो बरक थुमलायनो दिनिबो कुथुमलाय दंलायखा आबनो तै सिङरो जेफ्रो जाजायखायनायो आबो जों दाग दागा सायमानखा जे जोंनो खगै बरक बरकनि बरकनो बरक हामजांमा बायखा बरक आ जे बरक बरक जेबाबे तिनु कुथुमका आ बरक एक्चुअली के मान मांस दङ मानै आबनि बागै सिनि लोक रखनका जोंबो हामहैयो बो जों 2018 बो बीजेपी आईपीएफ ति खायनाय रक जों सरकार गठन खायके कताल जों आप्रुबो सिनि ओ सुतरमुरा आन्दारनि सिनि बतो मानथाय दङ आबनो नाहारैनो जों तिनु कुथुम लायमानि जों सिनि मानथैनोबो सोंनोबो किसा रेदि ताङै तिनुबो बीजेपी खायनाय महाय तिफ्रा मथा खायनाय आबा हायरखनै तिनुबो ताङै बरकनि बरक सिमिर लायतं आबनि बागैनि जों तिनि बरकनो कासलायनि फालिमानि और कयजन आरो बुरनानि बन लिस्ट अफ दं लिस्ट इनके तो बरक तो प्रायनो 100 साखा दङ जों सायमामा मतेव फियाबा बरक आबो जों बायतेबो मानजानाय किरि बरक सनो सालांलि आते फुनुलांलिया आबायके बरक अरनि कुरलाय थांलायखा निनि सिनिमु केसर आनि सिनिमु आनि मुं समरजित देबरमा आं ताबो सुतरमुरा विलेज कमिटिनि चेयरमेन नङै सामखाय दं